जागोन ना नोंनि गार्लफ्रेन्ड समझ रहे हो आप मानो नोंलाय सामफ्रामबो सिंगुल ओमफ्राय दारिया हाना ला दा हाथाया एसे साफा खालाम एफावैनाय बिदि हाथाय हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायग्रोनाय जाबाय स' नै दिनैनि भिडिअ माने जोबोर फानिबो जागोन इन्टारेस्टिं जागोन आरो नायनो आदा मेहेरा माने गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाय आरोना साननानै ला मोनसिगोन आरोना बेनि थाखाय आरोना भिडिअआ स' भिडिअब्लालाय नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो दा मेहेर बेसेनोथो नोंलाय सिंगुल दारि जामाव हाथाय माराम रामनो थानोसै गायनो बैसागुनि अफार फैबाय नै बिबारा नोङो नोंनि थाखाय बिबार हरदो आङो लोलोदो समझ रहे हो ना आं जागोन ना नोंनि गार्लफ्रेन्ड मानो नोंलाय सामफ्रामबो सिंगुल रुको जरा सबर करो ओमफ्राय दारिया हाना ला दा हाथाया एसे साफा खालाम बाजै जानो नोंलाय फाव दुर नङा होमबा दा थिगानो मिलायगोन नै आरो माबा खानाय दारि सिनो फैबाथो हाथाय एवनो होबाय मोजांनो मोजां होननानै ला एफावैनाय बिदि हाथायखौ गोसोम लायो नामा खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया जाम्बालाय आं बैसागुनि अफार फैबायना नोंनि थाखाय नै बिबारा नोंनि थाखाय